Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। So दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै बे भिडिअआव जों सावरायगोन BA B.Sc B.Com फाइनाल सेमिस्टार एग्जामनि बागै। लोगोसे सावरायगोन लास्ट सेम एरियार एग्जामनि बागै। बेयो अफलाइन जामारगोन ना अनलाइन जामारगोन बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। रेगुलार लास्ट सेमनि जि जानो गोनां एग्जाम बेयो अफलाइन आरो अनलाइन मोन्नैबो मोडआव जाखासिगोन। बेयो कनफार्म जाखाबाय। दायो जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन बिथांमोननि गोसोआव डाउट सोमजिनो हागौ जे एग्जामनि कुइसन पेपारा माबायदि जागोन, बे अफलाइनजों मिलायगोन ना मिलाया, आरो टाइमखौ जों अफलाइनाव जेसेबां मोनो एसेबांनो अनलाइनाव मोनगोन ना मोना, ना बेनि अफलाइननि बारासिन मोनगोन जों अनलाइनाव, बेफोरखौ जों सावरायलांगोन। आरो बेफोरखौ सावरायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट खोथा खोन्थानो सानदों। जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन जुदि नोंथांमोना रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ जिअ' नाम्बारखौ होदोंब्ला अब्ला प्रब्लेम गोग्लैनो हागौ दै। मानोना जिअ'आव जोङो कल खालामोब्ला सोरनावबासो थाङो। स' बेबायदिनो OTP आबो सोरनावबासो थांनो हागौ। खारन आंनि लोगोनि सानैसोआ बुंदों OTP आ गावसोरनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव फैयाखै, बिथांमोना सेन्ड खालामनानै नायदोंमोन। स' नोंथांमोनाबो खनसे OTP खौ सेन्ड खालामनानै नाय, लगइन खालामनानै, आरो नोंहाबो मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामबानो जाबाय। जेन उनाव प्रब्लेमाव गोलैबायदि, खारन नोंथांनि रेजिस्टार नाम्बारावसो नोंथांनि लगइन आइडिखौ बिथांमोना हरखागोन गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय। जुदि नोंथांमोना रोङाखै, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आं बेनिबो एक्सट्रा भिडिअ बानायनानै नोंथांमोननो लाबोगोन। दानिया फैदो जों सिगांनि आयदाखौ सावरायफिनदिनि। अफलाइन आरो अनलाइननि कुइसन पेपारा एखेयानो थागोन। मोन्नैबो अनलाइनाव जि मोनगोन अफलाइनावबो बेखौनो मोनगोन। नाथाय जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन बिथांमोना एक्सट्रा टाइम मोननो हागोन लिरनाय टाइमाव। मानो होनबा जोङो लगइन खालामनांगोन, लगइन खालामनानै बेवहाय कुइसन पेपारखौ हरगोन, कुइसन पेपारखौ जोङो डाउनलड खालामनांगोन। स' बेनि थाखायनो नोंथांमोना एक्सट्रा 30 मिनिट बा बेनि बांसिन बा बेनि एसे खम नोंथांमोना टाइम मोननो हागौ। खिन्थु नोंथांमोना जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन बिथांमोना एक्सट्रा टाइमखौ मोनखागोन। आरो लिरखांनायनि उनावबो नोंथांमोना एक्सट्रा टाइम मोनगोन, खारन आपल'ड खालामनांगौ जायोना। स' बेनि थाखायनो नोंथांमोना एक्सट्रा टाइम मोनगोन। आरो मालाबा जोंना नेटआ स्ल' जायो। स' नोंथांमोना आपल'ड खालामनाय समाव बे टाइम होनाय समा बारलाङोब्ला नोंथांमोना एक्सट्रा टाइम एक्सटेन्ड खालामनो थाखाय मोनसे अपसन मोनबावखागोन। स' नोंथांमोना जिंगासिनो नाङा जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन। दायो जोङो एरियार एग्जामनि बागै सावरायनोसै। दाखालि बावैसो रेगुलार एग्जामनि अनलाइन ना अफलाइन चुज खालामनो बे प्रसेसा जानानै थांबाय। स' बे टाइमाव एरियार एग्जाम लिरगिरि बिथांमोना लगइन खालामनो हायाखै। स' बेवहाय बिथांमोना हमना लानो हायो 90%आनो अफलाइन जानायनि चान्सआ दंसै बिथांमोननिया। आरो एरियारनिया अफलाइन जानायनि खारनखौ आं बुंनो सानदों। जायफोर बिथांमोना 2017नि सिगां एग्जाम लिरदोंमोन बिथांमोननि डाटा बेसआ गुवाहाटी इउनिभारसिटियाव गैजोबा। खारन गुवाहाटी इउनिभारसिटियाव अनलाइन एग्जामखौ 2017नि उननिफ्रायसो मोजाङै खालामनाय जादों। बेनिखायनो जायफ्रा 2016, 15 आरो 14 इयारनि स्टुडेन्टस बिथांमोननि एग्जामा अफलाइन जानायनि चान्सआ बारा। जुदि माबा मोनसे खारनाव अनलाइन जायोबाथ' बे मोजांनि खोथा। आरो दासिमबो बिथांमोना गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय जेबो नटिफिकेसन हगाराखै एरियार एग्जामनि बागै। स' बे जानो हागौ अफलाइनानो जाखासिगोन। आं जिखिनि इनफरमेसन मोनदों बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। जुदि नोंथांमोना माबाफोर डाउट दंबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आं गासैखौबो नोंथांमोननो क्लियार खालामनानै होनो नाजागोन। स' भिडिअआ दिनैना बेखिनियानोमोन।